जोंनि उनाव दं दा गेटवे अफ इंडिया बेखौ कनफिउज जानाङा इंडिया गेटजों इंडिया गेटआ दिल्लीयावसो दङ बियो जाबाय गेटवे अफ इंडिया बेखौ बानायदोंमोन 1924 आव कमप्लिट जादों बे 1924 आव बिनि बानायनायनि कारना जाबाय जोंनि ब्रिटिश टाइमाव जेला इंडिया ब्रिटिशनि आन्दाराव दंमोन होनबा किं जर्ज V बेनि बिखौ लेंहरनाय जादोंमोन आरो इन्डियायाव माबा खामानिनि थाखाय बेनि थाखायनो बिखौ माने वेलकाम खालामनो बे मनुमेन्टखौ बानायनाय जादों जोंनि अपोजिटआव नुगोन मानसि गैया ओरैनो सोरबा सोरबा साफा सानै लानानै बेरायनो फैदों लैथो गेजेराव जायखिजाया जों आधा घन्टा बेरायो बे आधा घन्टायाव बेसेबां नाव नोंथांमोना सानख'नोनो हानाय नङा साननाय बेसे नाव नायनो जोबोद मोजां एलिफेन्टआव थांगौमोन नाथाय एलिफेन्टआव थांनो सम गैया DMC-खौनो नागिरगोन आङो दिनै गाबोन समफोर आंना क्लासा माबानिफ्राय नालाय मंगलबारनिफ्राय सानब्रै दिनै सानडे गाबोन सानसे नागिरबावनो हागोन बरन गोनां नाम्बारा गैलाना गैनाया नाम्बार थानायबाथ' फन खालामना थांनो हागौमोन दा बबे जायगायाव दं गोबां मानसि दं जोंनियाव गोबां जाथिनि मुस्लिम असमिया बर' दाहाय खोथिजोबगोन दा आगरखौल' एकदम नायहरबाय थादो नुसुवा गोजानाव शर्मा जी কেনেকুৱা খবৰ বাকি লাইটসম্যান টেকনিশিয়ান অকল সবে ভালে কুশলে থাকা ময়ো ভালে কুশলে আছো মুম্বাইত গৈ লগ পাম আকৌ শ্বুটিঙত ধৰিম চিন্তা নাই এতিয়া কৰি থাকা আৰু 3 মাহ মই আছো মুম্বাই বুজি পালে তো ভাল বেয়া খবৰ কৰি থাকিব লাগে ভাই ফোন চোন কৰিব লাগে তবে ফোনে নকৰা কৃপন আৰু আমাৰ মোহন কেনেকুৱা আছে শ্বুটিঙত আছে না কোনে কি কৰি আছে খবৰ দিবি মেছেজ ইউটিউবতে দিবি রিপ্লাই দেই ইউটিউবতে রিপ্লাই দিবি ভাইসকল আৰু বেছি টাইম নাই এতিয়া মই ইণ্ডিয়া গেট পাম ইণ্ডিয়া গেটৰ পিছত হোটেল টাছত অকণমান ফটো ল'ম পিকচাৰবিলাক মই মাজে মাজে দি থাকে ভিডিঅ'ৰ মাজে মাজে বাকী চিন্তা নাই মোৰ অসুবিধা হোৱা নাই মুম্বাইত বৰ্তমান বহুত অসমীয়া মানুহ লগ পাইছোঁ মিউজিচিয়ান গিটাৰিষ্ট সাউণ্ড ইঞ্জিনিয়াৰ গায়ক পাইছোঁ গায়িকা পাইছোঁ মিউজিক ডাইৰেক্টৰ कैमरामैन पाइस देखा होगा वो सारे साथ सिनेमैटिक इंडस्ट्री था स्पीड बोट सानै साथाम खारदो स्पीड बोटजों ओइ नुहुरदोंना नुहुराखै रायजोफोरा नायबाथाय आं पुरा बे भिडिअजों पुरा मुम्बाइनि खायसे खायसे जायगाफोरखौ सोदेरनानै नोंथांमोननो देखायगोन खिन्थु फैब्लाथाय बेहाय बेरायनो दाबाव माबानि उनावबा मोजां जायो 4टानि उनावबा बेलासि 4टानि उनाव बेलासि साना दोबैयो नालाय हरैजा मोजां नुहुरगौमोन आरो जायखिजाया बोर्डनि मानसिफोरखौ एसे देखायनो